बेफोर स्प्रे ब्रेकार जेबो नङा नै थ' हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बेखौ बरायबा हरनाय जाहैबाय स' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दं स' गाइस आं दिनै हिमालयाननि माइलेज टेस्ट खालामनो नागिरदों आरो गाइस बेयो 2021 नि मडेल आरो बियो गाइस DS6 हिमालयान 2021 नि मडेल किल'मिटारा 5496 खारबाय आरो बारा खाराखै मोजाङैनो दं दाबो आं दिनै बिनि माइलेज टेस्ट खालामनो नागिरदों आरो गाइस नायनोसै माबायदि रिजाल्ट होयो गाइस स' आं दिनै नायगोन बिनि रिजाल्टआ माबायदि स' नोंथांमोनहाबो नायलांबाय दा गाइस आं दा थाव लाग्रोनि आं थावखौ 2 लिटार लाखागोन मानो होनबा 1 लिटारा बेनि थाखाय ओमफ्राय 1 लिटारा आं फैफिननायनि थाखाय आरो गाइस मानो होनबा पेट्रल पाम्प गैयै जायगायाव जोबैबा मा खालामनो गाइस ना ओंखायनो बाइचान्सनि आं 2 लिटार लाखागोन आरो गाइस स' गाइस आं दा थाव लाग्रोनि आरो टेलनाय स' गाइस निबाव थाव गैयानो आं दा बैयाव मोनसे इसाराव दं इसाराव लायनोसै आं स' गाइस केमेरा एंगेलखौ माबायदि जादों आं हमनो हायाखै आरो गाइस गाइस नै आं लाबाय 2 लिटार लाखाबाय आं थावखौ स' गाइस थावबो लाखांबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो आरो नोंथांमोना आंखौ अननानै जेसेबां हायो एसेबां सापर्ट हो लोगोफोरनो हाजासे शेयार खालाम बेयाव थावा मैया 100नि सोदोंमोननो बिगोमाया नायनोसै बहा जोबहैयो बरन जायाखैबो आं थावखौ बरनदोंमोन खिन्थु नायनोसै गाइस बबेसिम जोबहैयो बिगोमा दंना गैयाब्रा बेफोरबायदि मोसौ नालाय लामा लामा खारहोदलाबायखो बिदिजों ओमफ्राय एक्सिडेन्ट जाबा दायया जोंनावसो थानोसै बरिया मोनबाय आं सालायनानै खिन्थु स्प्रे ब्रेकार हाजारखि गोजौ जा गसंनानै सालायबा जेबो मोना गाइस हिमालयाननि फायदाया बेनो आरो गाइस अफर'डबाबो नों सिन्था गैला लं ड्राइभबाबो नों सिन्था गैला ओइ मोरै सानोसा थावाबा बहा जोबहैगोनलै बख'दोंमोन खिन्थु बख'नो हायाखै आरो गेरेजाव लांनानै बख'हैदोंमोन आरो खिन्थु बख'नो हायाखै बख'जाला होनदों थावानो बारा गैखाया थिंखियाव बिदि होनदों आरो खिन्थु मैया 100 थाखानि सोदोंमोननो बिगोमाया नै गसंना सालायबा जेबो नङा गाइस नैबाव स्प्रे ब्रेकार दं आरो गाइस नै जेबो मोना गोसोबायदि बबेजों थांनो थां लेबु लेबुल' मोनो गाइस थ' गाइस थावा मानि दाबो जोबा आरो खय किल'मिटार खारबोखोथाय थ' गाइस आं दा नै कारिगाव मोनफैबाय कारिगाव मोनबाय खिन्थु थावा दाबो जोबा आरो गाइस नायनोसै बबेहालागै जोबहैयो थ' गाइस नै दा थावा जोबथायबाय आरो नै गाइस जेबो जाला थावा जोबथायबाय आरो दा नै गाइस गैथायला माने आलदा गारिफोर बायदि नङा गाइस थाव जोबबाबो बिदिनो सफा खारनाय जेबो खारथाया नै बेना माने जेराव जोबदों बेयावनो थाखागोन आरो नै गाइस नायनो हागोन नै गाइस जेबो गैला स्टार्टआनो जाखाला दा गाइस आं बै थावखौ सोनोसै आरो गाइस थ' गाइस दा नोंथांमोना नायनो हागोन नै ट्रिपखौ आं 0 खालामबाय ट्रिप ए खौ आं 0 खालामबाय आरो र' नै ट्रिप ए आ 0 जाबाय गाइस ओरैनोथ' गुगोलाव देखायनाय बायदिबा 32 निफ्राय 36 सिम होयो आरो गाइस प्रेक्टिकेलि माबायदि रिजाल्ट मोनो दा उनावसो मिथिसिगोन गाइस स' नोंथांमोना नायलांबाय था माने बेनि थाव जोबनाया ना दस्रा गारिफोरनि बायदि नङा आरो माने
दस्रा गारिफोरना एकदम थाव जोबबाबो सफा स्टार्ट जायो नालाय सफा खारो खिन्थु बेना बिदि दं आरो एकदम थाव जोबबाथाय बबे जायगायाव जोबो बेयावनो जोबखाथारो एकदम स्टार्टबो जाया जोंना B3आथ' थाव जोबबाबो ससे एकदम बिनिफ्राय 2 किल'मिटारसोआ जेन'बा बबे जायगायाव स्टार्ट बन्द जादों बिनिफ्राय 2 किल'मिटारसो आरामसे खारो आरो स्टार्ट जानानैबाबो खिन्थु बेना बिदि नङा आलदाद्राय बेना गासिबो गारिनि माइलेजआनो नोंनि सालायनायनि सायावसो मानो होनबा नों जेसेबां राफ सालायगोन जेसेबां खरा सालायगोन माने नोङो मोननांगौखिनि माइलेजखौ मोननाय नङा आरो ओमफ्राय बिदिनो नों मिडियामाव सालायलांबाय थाबा इक'न'मिक क्लासफ्राव सालायलांबाय थाबा नों जेसेबां माइलेज मोननांगौ बिनि बाराबो मोननो हागौ आरो गाइस सालायनायनि सायाव डिपेन्ड खालामो आरो गाइस बेफोर स्पिड ब्रेकार जेबो नङा नै गसं आरो सा थ' गाइस दा नै 10.2 किल'मिटार खारबाय आरो नायनो हागोन नोंथांमोना नै ओरैनोथ' 30 आरामसे बारगोन बियो थ' नै नोंथांमोना नायनो हागोन 30.6 किल'मिटारा होखाबाय आरो नै 30 थांबाय थ' नै गाइस गारिया बोब्राबाय थ' गारिखौ बोब्रानाय मोनबाय आरो आं गाइस माने जोब्बाय खोमा नै 32.5 थांबाय 32 थांबाय बोब्राबाय नै गैला गाइस नै गाइस गैला (33.0 किल'मिटार स' दा गाइस नै नोंथांमोना नुखाबाय 33.2 किल'मिटार नै 33.2 नोंथांमोना नायनो हागोन नै गुगोलावबो 32 36 होयो आरो बे नै ओमफ्राय आंना दा नै 33.2 किल'मिटार होबाय आरो ओरैनोथ' नै 32 36 होदों नैबाव मोजाङानो खिथादों गाइस गुगोलावबो एक्जाक्ट खिथायो गाइस स' गाइस नोंथांमोना नुखाबाय 33.2 किल'मिटार होबाय आरो नोंनि सालायनायनि सायावसो डिपेन्ड खालामो बिदि माइलेजनि आं दहायनो होनखादों गाइस नोंथांमोननि सिगाङाव थ' दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला गाइस नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो माबाफोर गोरोन्थि नुदोंबा कमेन्ट खालामनानै खिथाहर गाइस मानो होनबा गोरोन्थिखौ नोंसोरसो नुयो नालाय गाइस थ' बेनोसै गाइस keep loving keep supporting love you all guys peace out